हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायबाय। दिनैनि ब्लगखौ नायलांदो बिराद मोजां जागोन माने गयाबो एकदम गाय गोदान स्रो स्रो नुलायो फाग्लासो बेफोर जौबाथ' खम थाखालै ना लोगोफोर। स' लोगोफोर नायलांबा दा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार आरो कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। स' बिदिब्ला नायलांबाथा लोगोफोर भिडिअखौ जोबोर इन्टारेस्ट जागोन आरो दिनैनि भिडिअआ। माबारबो राजा जी अपनी शक्तियों फाग्ला बिदि जायो। बोखावदो A few moments later. लोगोफोर थाइलेण्ड मागुर आरोना बेयाव 7टा दंमोन। 7टालायनो माबा 12टा दंमोन आरो माखासे गोदाबाय। दा 7टा गोथां दंबायो। स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। सिखा गैया नै